फाइनालि लोगोफोर फाइनालि बेसेबा गोबावनि उनाव सान राजानि मोखां नुबाय दिनैहाय ओमफ्राय आङो सान्दुं दुंनायखाय बारा मोजां मोनाखै अखायानो थिगमोन एकदमबारे दा सान्दुं खामथाबनानै आब' सनाया एकदमबारे गोसोमसो जाजोबसिगोन न' सिङाव हाबाय हाबाय थानानै एसे गुफुर स्लिम स्लिम जाबायमोनलाय ओमफ्राय दा रेडि फर सेल मा होनोमोनलाय बेखौ इलांसि सायगासिनो इलांसि मैगं थास' बिबार जानांगोन इमोन इयो माला माल जाबायमोन जा थास' बिबार जानायमोनबा आसरित मा होनो माबायावनो मुथासेयावनो 30 थाखा जोंनिथिंजाय ओमफ्राय उनावहाय मुथासेयाव बेसे थायो मिथिगोना 10 दाल दाख्लै सोंबाय आङो ओमफ्राय उनावहाय नायबाय मुथासेयाव 30 थाखा ओमफ्राय नायबाय खैथा दङ ओमफ्राय 10 थाल' दङ साला आयै सोंनानै एकदमबारे बागदावनानै लेवरा फिथिंनानै न'आव डाइरेक्ट गोलैफैफिनखादोलां रावबोथ' मुथासेयाव 30 थाखा होननानै बावलायलांबाय आङो ओमफ्राय गासिबो अखा बोथोराव माबायदि दङ लोगोफोर जोंफोर दुखिया मानसियाथ' मा बुंनो नुवाखै बिसना सादोर गैला एकदमबारे माबा जोब्बाय बेसेबा दिननि उनाव दिनैसो न'निफ्राय ओंखारनो मोनबाय बारि बागान माबायदि जाजोबखो नायस्रांजोबनोसै आङो आयौ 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 बिदिबो जायो ओमफ्राय उनाव दा ओंखारदो र' साना एकदमबारे दानो बिखुं बेदलाब जानाय दुंनानै होनानै सेस खालामलायगोन जों फांफोरा रानलाजोब्बाय जोगोनार मानलानायफोरा सेस आयौ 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 खुमब्रा फिथाइ मानि माबाजोब्बाय नायलाय खुमब्रा फिथाइ मानि जि थायदोंमोन नुवाखै मारै सेवलाजोबखो अखाजोंनो नुवाखै मारै सेवलाजोबखो आरो दंबावसो लारि लारिनायफोर ओमफ्राय आब' सनाया दिनैसो दुगैस्रांनानै साफा देलाय मास मोनसेसो आरो न'आव हाबना थाफिननो गोनां जायोबा अखा हानानै जिंखा गायदोंमोन लोगोफोर सेस थैजोब्बाय नै नायफैलाय इबो थैबाय गिदिर जानायानो थैजोब्बाय दा मा खालामनो उपाय गैया मैगं थाइगं थैस्रांजोब्बाय ओमफ्राय नायलाय एबार अखा हाफिनबाथाय डाइरेक्ट सोरगोआव थांनानैसो बिख'ना लाना फैसिगोन आङो सान राजाखौ एकदमबारे बिउलाया लखिन्दरखौ लाबोसिनाय बायदि बिदि मोसानानै होमबासो जासिगोन टें टें सोरनिथिं दैबाना जाखो आंनो खबर हरलाय थांगोन आङो मा खालामगोन देग्लाय दैबानायाव आब' सोनाखौ खनसे नोजोर होनानै नाय आङो मा सेन्स जादों बे अखा बोथोराव आङो मा जादों थांफै बोथिसे मोनजायोमोन जोगोनाराबो जोगोनार बिजौआ ओरैबायदि सेवख्ल'लांजोब्बाय फैदो दानिया मावनो गोनां खामानिखौ मावनानै होनोसै एसे आइ थांबाय गोलाव आं मावनो फैयाखै इमान गिदिर खादो 10 थाखा फर सेल मोनाबिलियाव गायनाय मैगङाथ' खानो गोनां जेबो गैला थैब्रजोब्बाय दा खानाय बुथुमनाय मैगंसो आरो बबेबा सिबुं मैगं नागिरनो हागोन मा सिबुं मैगं गैया दाबायदि सिबुं मैगं मोनो आरो दहायनो बासिनायबा थांदोंमोन आङो Oh my god आदि बाला थाम्फैया माबायदि गोमोनलाय
Dia matam dia. Kilar bayna labli dah. Gila. Kilar gila dah. दा जोब्बाय जोंना खामानिया बेखिनिखौ खाबावनो दङ ओमफ्राय नैहाय 12 मुथा जाबायना 12 मुथा जाबाय जोब्बाय थांलायनोसै डिउटि जोब्बाय बेहाय हांसोआ बिसना सादरखौ गाबोनसो सुनांसिगोन दुं दे दुं नोङो दुं साला दुं डि भिटामिन मोननायनि डि भिटामिना खम जाजोब्बाय माबायाव न' सिङाव थायै थायै हेलौ गुड इभिनिं जाबाय नाबा जों दा बहा थांनो नागिरदों बहा थांनो नागिरदों दा मायाव ए दा थांनो नागिरदों जों गामिनि सगाव माबा फिंगार ना सिंगार ना लिंगार होनो जालायबायनो कन्ट्रेलाव आयौ हाबाब नांगौआनो जोबा बेसे फिंगार होनांगौ बेसे आधार कार्ड जमा होनांगौ बेसे डकुमेन्ट जमा होनांगौ मोननायाबा हले फाल्लासे नांगौआबा हले महनसे दा थांनोसै ओमफ्राय ममबो जानो लुबैदों मम जानानै फैनोसै बेसेबा गोबावजों मम दिनै बिराद बुरजा मम जानानै ओमफ्राय नाव जाथ'लाय साननैसोआ रानिया देलायगासिनो दं रानिखा देलायखांबाथाय थांसिगोन जोङो चलो मम खाने ओमफ्राय दा मटर साना लादों आं मटर साना रेडि ओमफ्राय मानो साइकेल सालायनानै थांगोन दे फैदो आजा फैदो ये आजा एखे बुसि थास' बिबार करि फैदोसो बेखौ लामा सामा अबस्था गैला दिनैसो लामा गाफैबायलै बेलेग जाना दङ लामानिफोरो उनाव लामायाव ओंखारबाय लोगोफोर मास मोनसेनि उनाव लामायाव ओंखारबाय लोगोफोर न'नि लामाखौनो आन्दायबाय बेखिनिखौ जाजोबगोन आङो हारसिंनो गोलैलांसैलै साला गुगनि ए होजानाय नङा फैसा आंजोंनो नों गोसा बेखाय आं मामिखौ सावैदो जायाबा गार mana apa kakek nah ikut sos ke masih tahu lagi ya orang kita pergi ya nanti sana ke mana nak buat mama masih nunggu nunggu ini no làm cho nên nó đấy làm này phải làm này cũng là đấy gì cũng đúng thế mới sắp bạc ạ không bao giờ đấy kìa đây về này rồi
Ang mana ni mana hana. Mana? Mana? Momo labar fैलायबाय सासे खिन्थु जोङो जोंनि फैसासो जालाय खिन्थु ओरैबायदि जाबाय ओरैबायदि जाबाय मोना जालायबाय जानानै ओमफ्राय लास्ट साना भाजा जोबबाथाय जों थांनोसै Ini masih ini. सिंग्राबो जाबावलायबाय Ini bikin खालामना दोनदो. माया नांगौ बियो बिना हे. पक'राखौ नोङो सिनायाखै मादैनि मेलाय नोंसोरखौ सिनाया आङो पक'राखौ जुसे बोलायबाय नङा बेलेग 20 taका मम' mana 당신 말이야 당신 한잔할래 잡아 우리 와 술도 마셔 예 어이 작어 당연히 너무 잠깐 저기 가서 잔에 75 콜라 이거 왜라 나도 이제 파이가 담으세 जायै जासो जानानै ओरैबायदि जानानै मेंजोबबाय एकदमबारे खुगाफोराबो दोला लांजोबबाय जानानै ओमफ्राय गय जानाया नायदो ओरैबायदि गोजा जाबाय जि गय जानो लुबैदोंमोन आं ओमफ्राय गय जानानै फैबाय ओमफ्राय गोलोमजोब्बाय साइकेल सालायनाया दा मेंबाय दसे जिरायथ'नोसै ओमफ्राय भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था नायलायनि मा सावफैदो लान्चिखौ नुबाय थागोन आरो इखो बिथांजोआ ओमफ्राय दा दोनथ'लायनोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम जोंहानि न'निया माबाया अबस्थाया ओरैबायदि लेथ्रा जानानै दं बिसना सादोर बवाखै बिसना सादोर लेथ्रा जाजोबनानै दङ गाबोनसो सब सुजोबनांसिगोन दा दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो बयबो बाय बाय दोनथ'नोसै